गोबां एग्जिट पलनि जे एनालाइसिस बेवहाय जों नुदों बांसिनावनो 350निफ्राय लानानै 40टा सिट एनडिए दोलोआनो मोनबाय थानायखौ होदों आरो बेयो एग्जिट पलल' नङा जिहेतुके रायजोफोरनि बास्तब होनाय भट गतिके गाबोननि जे मोनगोन फिथाइ बेखौ लानानै आंहा जोबोद गोजोननाय दङ आरो लोगोसे आङो एडभान्स साबायखर बावनो नागिरदों जाय रायजो राजा बिथांमोनहा दिनै जोंनि दोलोनि पार्टी एबा एनडिएनि पार्टी 1 नम्बर क'क्राझार लकसभानि बिजेति जयन्त बसुमतारीखौ भट होनानै जाय बिथांमोना देरहासार खालामबाय बिथांमोननिसिम एडभान्स आङो गोजोननायखौ जासिबाय गाबोन जोङो बेसेबा गोबाव नेनानै थानाय भारतनि जेनेरेल इलेक्शननि काउन्टिंआ गाबोन जागोन आरो बेखौ लानानै गोबां मानसिनाव गोनो गोथो जानाय दङ जे बबेया मा जागोन बबेया मा जाया नाथाय बे बिथिङाव आङो रोखायै बुंनो नागिरदों जोंनि आसामाव गुबैयै 14टा भट सिट दङ 14टानि गेजेराव 12टायानो एनडिएनि आवथायाव फैगोन आरो बेनि गेजेराव क'क्राझार जे लकसभा सिट बेवहाय जोंनि एनडिएनि बिजेति मानगोनां जयन्त बसुमतारी बिथाङा माने 100% बे देरहाखागोन नाथाय जे डिफारेन्स बेयो 1 लाखनिफ्राय लानानै 1,50,000 गेजेराव बे थागोन गतिके आं सानो गाबोननि रिजाल्टनि थाखाय बेवहाय गोनो गोथो जानांगौ जेबो गैया जोंनि बिजेतिया देरहाखानायखा आरो लोगोसेयैनो अभारअल जोङो हादोरनि बाथ्राखौ जुदि बुंनो थाङोबा फिन खेब नरेन्द्र मदिजी बिथाङा आरोबाव 3थि खेबनि थाखाय बिथाङा प्राइम मिनिस्टार जानो थांगासिनो दं आरो बे आं बुंनायल' नङा नोंथांमोना नुदों गोबां एग्जिट पलनि जे एनालाइसिस बेवहाय जों नुदों बांसिनावनो 350निफ्राय लानानै 40टा सिट एनडिए दोलोआनो मोनबाय थानायखौ होदों आरो बेयो एग्जिट पलल' नङा जिहेतुके रायजोफोरनि बास्तब होनाय भट गतिके गाबोननि जे मोनगोन फिथाइ बेखौ लानानै आंहा जोबोद गोजोननाय दङ आरो लोगोसे आङो एडभान्स साबायखर बावनो नागिरदों जाय रायजो राजा बिथांमोनहा दिनै जोंनि दोलोनि पार्टी एबा एनडिएनि पार्टी 1 नम्बर क'क्राझार लकसभानि बिजेति जयन्त बसुमतारीखौ भट होनानै जाय बिथांमोना देरहासार खालामबाय बिथांमोननिसिम एडभान्स आङो गोजोननायखौ जासिबाय आरो जोंनि हादाबसानि आसाम रायजोनि जेसेबां जोंनि भटार्स बिथांमोन दं नोगोरारि बिथांमोन दं बिथांमोना एनडिएनि पार्टीफोरखौ देरहासार खालामनो थाखाय आं गोजोननायखौ जासिबाय मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन